प्रमद बर'आ देरहाया पाब्लिकखौ बिसोरो भारा लायै लायै फैसा होयै होयै थगायनानै मिथिङाव लानानै थांगासिनो दं 2 लाखनि बारा डिफारेन्सआव जोङो बिपिएफ हान्जाया देरहागोन बे फालसिगुरि बे गामियाव जितु जोंनि इलेक्शन केम्पेइन बेयो खोब पजिटिभलि जागासिनो दङ दिनै सानसे थाला मथामगुरियावबो जाना थांबाय सालबारियावबो दा प्रथम आरो मोननै दंबावो मथथे टटेल माबाया बिपिएफनि रिजाल्टआ मोजांखौनो आं बुंगोन बेलेग खोथा जेबो गैया प्रमदाथ' एबाराव गैखाला जोबखाबाय बेहा रिजाल्टनि उनावनो जोबखाबाय इउपिपिएल पार्टी आरो थानाय नंला सार इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर'आ बुंबाय थादों जे गावसोरखौ देरहागोन होननानै बे समाव सारा मा बुंगोन प्रमद बर'आ देरहाया इउपिपिएलआबो देरहाया ओरैनो मिसा खोथा बुंनानै लाब गैया बिसोरो बिसोरनि मिथिङाव मानसियानो जाला भारा लानानैसो थाङो बिसोरो जोंनाथ' भारा नाङा पाब्लिकखौ बिसोरो भारा लायै लायै फैसा होयै होयै थगायनानै मिथिङाव लानानै थांगासिनो दं खिन्थु बेबो 100-200 बेजों बोरै देरहानांगौ जाखो आरो बेबो भारासो मानसिखौ भारासो लानानै थाङो बिसोरजोंथ' मानसि गैला रावबो रायजोफोर गैला क'क्राझार समस्तियाव बेसेबांसो भट मोनगोन होननानै आसा जोङो 2 लाखनि बारा डिफारेन्सआव जोङो बिपिएफ हान्जाया देरहागोन प्रमद बर'आ मोनोबा 50-60 हाजारसो भट मोननो हागौ